23 तारिख राग सालो आम्बासा बुखास्तेनि बागमारा हातिओ काइसा पातिमुं उंमानि थायो कक्तमा आवाय उंमानि यागोलो आमचाइनि तिप्रामथानि लालसुरि बिसिनि चेयारमैन रानादेव बर्मानि मुं खुसाजाकमानि तेई TTADC हायाकेबा जुनाल साब जुनालनि मुं खुजागै काइसा सामुं उंगै तंमानिओ गोरोंजाक तंगो हिनै TTADC हायाकेबा जुनाल साब जुनाल गोरोंजागै तंगो हिनै कक्तमा आवाय उंमानिनो चाजागिया उंगै खा साजागै तिनि तिप्रामथानि लालसुरि बिसिनि चेयारमैन रानादेव बर्मानि नगो काइसा कक्तमा थुमनायरकनि आन्दा हायाकेबा आवाय मुं रिंजागै तिनि कक्तमानि बिसिंतै सिलसा मुं खायमानि रगनो फिरक मुं रिखाते बरक सानानि चाइतखा ए बागमारा हातिओ ए पातिमुं उंगै थामानि ओ पातिमुं बाय गोरोंजाक चिनि बिसि चेयारमैन रानादेव बर्मा गरै ते TTADC हायाकेबा जुनाल ते साब जुनालि मुं सायाक गरै ओ कक्तमानि बिसिंतै सिलसा मुं रिमानि जागा हिनै तिनि सावै खोनारिखा तिप्रामथानि लालसुरि बिसिनि चेयारमैन ते आमचाइनि न खरकसा काहाम हदानि सामुं तांनाय प्रदीप रियांसं पहिलानो तिनि मिडिया रानो हामबाय तिनि रेंजामा कारनखाय 23 तारिख मंगलबार चिनि आम्बासा एरियानि लालसुरि आन्डार बागबारा चौमनि बाजार गानाव एक साब सेंटर दंमोन साब सेंटर खाबाव डायरेक्ट स्टेट गभर्नमेंट हईते एबा सामुं बतारो अब 8 दिन हईते आरो जे कक आसले माने आदिना मीडिया रतुया कोनै आबन किसा कक साना हने तिनि मीडिया बेसंग मा फैका तिनि तामनि साबनिंगे प्रेस मिट खाइतो ताबो जों प्रेस मिट खामाके तिनि तमाचामा जदि तिनि एडिसी एरिया बा तिनि जुनाल रौना दूसरी मान बागै जों तिनि और प्रेस मिट खाने बायतो तमांखा अब कोन तिनि अब जुनाल हते सामुं याबो उनका डायरेक्ट स्टेट गभर्नमेंट हते सामुं उनका आरो ताबो तिनि जे साब माने जों नुखा जुनाल तिनि एडिसी बेराम हईते बस सामुं ओ जगाव बरबो याक तंगो हिने सामुं कारनै जों आरो प्रेस मिट मा खायका तामनिंगे खाइनर प्रेस मिट कारण अजा कोनो हाट करै साबनिंगे खाइनरले साबोबा जों तो एलाका बासि हिसाब जों ताबो आरो प्रेस मिट मा खायका जों नर एडिशनल दुनामं जागैता एडिशनल दुनामं जागो नराबो चाजाग्लियाता जों ए आनबो लालसुरि बिसिनि चेयारमैन बो बाय कन्ट्राक्टर बाय मिलौै आरोबो बर जगाजग सामुं तांगै दं तिनि उला खाबान बागैसा आं तिनि ग्रामबासि हिसाबा तिनि फाय प्रेस मिट मा माने जुनाल साब जुनाल नि कक काखाबा आरो तो चिनि जुनाल बा साब जुनाल आरो कोनो इनवॉल्वमेंट करै बा चिनि एडिसी प्रशासन आरो इनवॉल्वमेंट करै आरो स्टेट गवर्नमेंट हयतो आरडी डिपार्टमेंट खायजागै दं सामुं खायफ्रक SDO दं आरो ना आरडी नि स्टाफ रक दं बर नायगानि खायनो सामुं खाय दं माने